खुलुमबाय लोगोफोर साफ्रोमखौबो जोंनि बेटार इनफो स्टडी इउट्यूब चैनलाव आं बरायना लागोरदों आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे आलादा रादाब होनो नागिरदों बे रादाबानो जाहैबाय मा मैया 12 सेप्तेम्बर खालि गुवाहाटीआव मोनसे धर्ना प्रग्राम लानाय जादों बे प्रग्रामखौ खालामनाय जादोंमोन अल आसाम ट्राइबेल संघ ओमफ्राय अल आसाम ट्राइबेल यूथ लीग बे मोननैजों जुथायै खालामनाय जादों प्रग्रामनि मेन उद्देश्यआ जाहैबाय मा थांनाय 2012 मायथाइयावहाय मोनसे केस फाइल खालामनाय जादोंमोन गुवाहाटीनिफ्राय बे जाहैबाय मा साउथ कामरुप गुवाहाटी साउथ कामरुपनि मोनसे ट्राइबेल बेल्ट एंड ब्लक्स ओनसोलावहाय एरियायावहाय माखासे बिजनेसमेनफ्रा इन्डास्ट्रियलिस्ट मानसिफ्रा माखासे प्लेन पलिसि खालामनानै ट्राइबेल बेल्ट एंड ब्लक एरियायावहाय जेराव बर'फोर थायो बे ओनसोलखौ बिसोरो दखल खालामनानै बिसोरो मा इन्डास्ट्रि लुदोंमोन दा बेनि एगेन्स्टआवहाय बै 2012 मायथाइयावनो केस होदोंमोन दा बेखौ दिनैसिमबो माने इभिक्सन खालामफिननांगौ होननानै सरकारनो माने केस फाइल होदोंमोन आरो ओमफ्राय हाइकर्टनिफ्रायबो अर्डार हरबायमोन नामा आं बिदि मोनथिदों आरो दा ओमफ्राय खिन्थु दासिमबो सरकारा बेखौ इभिक्सन खालामाखै आरो दा बिनि एगेन्स्टआवहाय मैयानि जेनाखि प्रग्राम एबा 12 सेप्तेम्बर खालि जेनाखि धर्ना कार्यसुचि खालामदों गुवाहाटीनि भिआइपि रडजों थांनानै जेनाखि ससल मोनसे प्लेसआवहाय बेखौ खालामदों आरोना बिसोर जाहैबाय मा बिथांमोननि मुङा जाहैबाय राजकमल बे जाहैबाय मा राजकमल सरगि होननाय दे बिथांमोननि मुङा जाहैबाय मा राजकमल सरगि आरो बिथांनि सासे लोगो बेयो जाहैबाय मा एसिसि ब्लक माने मोनसे इन्डास्ट्रि खालामदों बे हायावनो जेरै जों दा न' लुनायाव गिदिर गिदिर इथा बायदि गोलाव गोलाव होआ होमबा एसि ब्लक बेखौ बिसोरो बानायनायनि इन्डास्ट्रि खुलिफैदों दा बे इन्डास्ट्रि खुलिनायावहाय इन्डास्ट्रि खुलिनानै बिथांमोना जोंनि बर'नि हाखौ लादों ओंखायनो बिनि एगेन्स्टआव होदों आरो मोनसे जाहैबाय मा सुशील कुमार अग्रवाल बेयो जाहैबाय पूर्वांचल सिमेन्ट फेक्टरिनि अनार बिथांमोननि एगेन्स्टआवहाय बे केसखौ होनाय जादोंमोन बिथांमोनाबो थारमाने माखासे प्रलोभन होदों आरोना जे बर' मानसिखौनो बाहाय फार्स्ट टाइम मेनेजार होदोंमोन ओमफ्राय मेन हेड बिबारावनो बेवहाय बर'फोरखौ होदों आरोना बर'फोरखौ होग्रोदोंमोन नाथाय उनावहाय बिसोरो मा खालामबाय माखासे प्लेन पलिसि खालामनानै 3 इयार्सनि उनावहाय बे माने जाय बर'फोरखौ बे साख्रियाव मेनेजारनि साख्रियाव होदोंमोन बिसोरखौ साख्रिनिफ्राय होखारफिनदों होननानै बुंदों आरोना साख्रिनिफ्राय होखारबाय ओमफ्राय साख्रिनिफ्राय होखारफिननानै बिसोरखौ सोआखिसै आरोना ओमफ्राय दा दस्रा जाथिफोरखौ बिहारिफोर सोरखौबा सोजोब्बाय होननानै बुंदों आरोखि ना ओंखायनो दा बिनि एगेन्स्टआवहाय बे माबाखौ धर्नाखौ लानाय जादों जेराव बिसोरखौ थाबैनो इभिक्सन खालामनांगौ होननानै बिनि लोगोसे मा बे जेनाखि धर्ना खालामनायनि गेजेरजों जेनाखि मेम'रेन्डाम बे मेम'रेन्डामखौ मेजिस्ट्रेटनि गेजेरजोंबो दैथायहरनाय जाबाय मेजिस्ट्रेटनि गेजेरजों दाहाय मेजिस्ट्रेटआ लांफैदों आं नोंथांमोननो फट'खौ होदों होननानै भिडिअ'आव होखाबाय आं बे मेजिस्ट्रेटआ फैनानै बेखौ लानानै थांबाय आरोना खोथा होलांदों नाथाय बेसेबां मा बबे समाव मा मावफुंजायो बेखौ मिथिया दा बेफोरबायदिनो जोंनि जेनाखि माखासे ट्राइबेल एन्ड बेल्ट ब्लक ओनसोलावहाय गुबुन हारिफोरनि हाबनानै थाफैनाय गुबुन हारिफोरनि दिनै फालो हाबनानै थानाय आरो जोंनि गावनि हा हुखौ माने नागारनो माने सेना लानाय फारसेथिं जोंनि बर'फोरनि साखाथि फाखाथि थानानै जोंखौ सै खालामफैबाय गेसाव गोफोन माबा मोनसे थानो सुखुयैबायदि खालामहोबाय ओमफ्राय जोंनि बर'फ्राव बाहाय गारनानै खारबोबाय बेबायदियावनो गोबां माखासे मानसिफ्रा लोब जोंनि ट्राइबेल एन्ड बेल्ट ओनसोलाव हाबफैबाय दा बेखायनो बेनि एगेन्स्टआवहाय जोङो माबायदि खामानि मावनो हायो बेखौ जों गासैबो माखासे जोंनि बर' लाइमोनफ्रा एबा जोंनि बर' हारि माहारिफ्रानो लोगोसे अल आसाम ट्राइबेल संघनि जुथायै जेसेबांनाखि आसामाव ट्राइबेलफोर दं बिसोरो जुथायै खौसे जानायनि गेजेरजों जों बे खामानिखौ मावनो हायोबा साबसिन जायो आरो मावनांगोन निसय नङाबा जोंनि ट्राइबेल एन्ड बेल्ट ब्लक एरिया मालाबाबो सेफटि जानाय नङा आरो सानसेयैनो जों ट्राइबेलफ्रा गोदोलांगोन ओंखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों मानोना दिनैसिमबो बेबायदि माखासे पलिसिफोर बाहायनाय गिदिर इन्डास्ट्रियलिस्ट गायसननायनि माने राहा लानाय बेफोर खामानिया जागासिनो दं होननानै बुंदों दा स्पेसियेलि बे धर्ना कार्यसुचिखौहाय लिड खालामदों होनना बुङोबा जेनाखि जोंनि अल आसाम ट्राइबेल संघनि जेनेरेल सेक्रेटारि आदित्य क'कारि सार आरो आफादगिरियाथ' दा बिजनिनि लोगोसेनो अल आसाम ट्राइबेल यूथ लीगनि आफादगिरि नेहाथारि गासैबो माखासे
ट्राइबेल गासैबो डिस्ट्रिक्टनि ट्राइबेलनि जेनाखि दैदेनगिरिफोर बिसोर गासिबो थांदों आरो बावहाय आंबो सासे वान अफ द ट्राइबेलनि दैदेनगिरि हिसाबै आंबो बाहाय बाहागो लाहैदों आरोना ओमफ्राय मोजां मोनदों आङो बेफोराव बाहागो लानानै आरो बिराद दुखु मोनो दिनैसिमबो इभेन आंहा बिराद सोलोंनांगौ दङ मानोना ट्राइबेलनि सोमोन्दै आं जेबो मिन्थिया दा बे ट्राइबेल एन्ड बेल ब्लकनि ओनसोलनि सोमोन्दै आं दासिमबो बारा मिन्थियाखै आङो जास्ट आं दा स्टाडियाव दंगासिनो दङ मिजिंथिदों आरो ना बिनि सोमोन्दै गुवारै मिथिगोन दा स' प्रग्रामा बेनो लोगोफोर माने धर्नायाव थांनानै आं एसे दुखु मोनहैदों गोसोफोरखौ माने बाहाय होख्रावदों बुहुदनो ओमफ्राय माने बे जायगाखौहाय दा जि एसि ब्लक खालामनाय ओमफ्राय सिमेन्ट फेक्टरि खालामनाय बे ओनसोलखौ इभिक्सन खालामफिननांगौ आरो ना इभिक्सन खालामफिननो बेखौ सरकारनो माने माबा होदों बेखौ प्रेसार होदों मानोना बे अलरेडि केस फाइल जाबाय केसनि गेजेरजों अर्डार नटिफिकेसन फैबाय नाथाय दिनैसिम बेखौहाय इभिक्सन खालामाखै जानो हागौ बाहाय सोरबा माबा मोनसे फैसा थाखानि लेनदेन जादों बाहाय ओंखायनो बाहाय बे खामानिखौ मावफुङाखै बायदि मोनदों आरोखि ना स' जों बयबो मिन्थिखागौ जोंनि बर'फोरखौहाय स्पेसियेलि बर'फोरखौ आरो ट्राइबेलफोरनि गेजेरावब्लाबो बर'फोरखौ गुबुन हारि जाथि माहारिफ्रा सोबख'नाय गादबनाय नारस'नाय दिनैसिमबो खाराखै माने सुजुग आरो सुबिदा मोनबानो बर'फोरखौ गादबनाय नारस'नाय नेवसिनाय बेफोरबायदि जाथाया एबा खामानिया दिनैसिमबो सोलिगासिनो दं जोंनि गेजेराव मिजिंथिदों नोंथांमोना बयबो बुजिनो हादों उननि समाव माबा मोनसे जुदि खामानिफोर जायोबा हारिनि अलखदाव जुदि गासिबो हारि माहारिनि गेजेराव एबा हारिनि अलखद जायोबा जोंनि बर' माहारिफ्रा गासिबो खौसेयै आगान होलायगोन आं बे खेत्रआव मिजिंथिनानै स' दिनै बिदिखौ आं एसे खिनियावनो दोनथ'बाय